गारि गाखोयोब्ला माखासे मानसिफोरा गोबाल' मोनो एबा हरखाबै गोबायो। नंगौ, बेयो सरासनस्रा बाथ्रा। नाथाय नोंथाङाबो बेबायदि जायो नामा? गारि गाखोनायनि सिगां नोंथाङा मुलि एबा टेब्लेट जानांगौनि गोनांथि जायो नामा? जुदि जायो, अब्ला नोंथांनि देहायाव दं मोशन सिकनेस। बास एबा कारजों दावबायनायाव गोबायोब्ला गोबाङानो बायदि जेंनायाव गोग्लैयो। बै जेंनाफोरनि गुबै जाहोनानो जाबाय मोशन सिकनेस। मोशन सिकनेस जायोब्ला हरखाबै गोबाल' मोनो, खर' गिदिङो आरो गोबायो। गोरलै गथ'नि समाव मोशन सिकनेसआ बांसिन जानायनि चान्स थायो। बैसो जानायजों समाननो बांसिन मानसिनि मोशन सिकनेसआ खमायलाङो। मोशन सिकनेसनिफ्राय रैखा मोननो टेब्लेट एबा मुलि जानायनि अनगायैबो मा गोरलै राहा दं, फै मिथिना ला। दावबायनाय समाव हरखाबै गोबानो ओंखारोब्ला हाइजें जा, नङाब्ला खुगायाव हाइजें थुख्रासे दोनना ला। बास एबा कारजों दावबायोब्ला लोगोआव जेब्लायबो पुदिना लाफा। लेबुआबो गोबानाय आरो गोबाल' मोननायखौ जानगार खालामो। दावबायनाय समाव बिजाब फरायनाय एबा मबाइल बाहायनायनिफ्राय गोजानाव था। बेजों खर' गिदिंनोबो हागौ आरो गोबानो ओंखारनोबो हागौ। जेब्लायबो बास आरो कारनि खिरखि जिङाव जिराय। हायोब्ला दान्दिसे उन्दुनो नाजा। सिगारेट सोबनाय आरो उखुन्दैनिफ्राय गोजान जा। मेथाइ खोनासंना एबा बाहेरानि नुथायखौ नायना गावखौ बावगोमानो नाजा। बेफोर माखासे राहाफोरखौ बाहायोब्ला थारैनो नोंथाङा दावबायनायाव खर' गिदिंनाय, गोबाल' मोननाय आरो गोबानायनिफ्राय रैखा मोनगोन। पायनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनियर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो जेईई नि कचिंबो होफानाय जायो। पायनियर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिनजावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।